Hi friends, दिनै सावरायगोन शेयार मार्केटनि डिटेल्स बाथ्रा। शेयार मार्केटा रिस्की मारना बेयाव फैसा दोननानै मुलाम्फा खालाममारनो हामारोना स' बेफोरनि सोमोन्दै डिटेल्स दिनै जों सावरायगोन मोननैसो एग्जाम्पलनि गेजेरजों नाथाय बेनि सिगाङावनो जायफ्रा आंनि चेनेलाव गोदान फैदों बिथांमोननि थाखाय मोनसे शर्ट इंट्रोडक्शन। Hi, this is Mr. LK. You are watching LK Production YouTube channel, the best channel that gives you quality content. फै जों बिदिब्ला जों दिनैनि भिडिअखौ जागायजेननोसै। फ्रेंड्स, नोंथांमोननि गोबां क्वेश्चन खालामदों आंखौ शेयार मार्केटाव फैसा दोनोब्ला गोबां लस जायो, फैसाखौ लांजोबो, माने सासेबो लाब जाया, बेबायदि माखासे सोंथि आरो गोबाङानो माने माखासे कनफिउजन गाराव जानानै दोङो। शेयार मार्केटाव फैसा दोननाया मा जिनिस, खायसे खायसेया बेखौनो बुजि मोना। दिनै बेनि सोमोन्दै डिटेल्स सावरायगोन जोङो। शेयार मार्केटाव फैसा माबायदि दोननांगौ, मानसिफ्रा माबायदि दोनो, मानसिफ्रा माबायदि लाख लाख क्रर थाखा आरजियो। जे गोबाङा आंखौबो दिनै बुंदों जे नोंथाङाबो दखन क्ररपति जासिगोनलै होमबा होननानै, नाथाय एक्चुअली शेयार मार्केटा दिनैसिम भारताव दाबो माने गोबां मानसिफोरनि नलेजाव हाबथ'वाखै। आमेरिकायाव 50% मानसिफ्रा शेयार मार्केटाव इनभेस्ट खालामो आरो जोंनि भारताव मात्र 4% मानसिफ्राल' इनभेस्ट खालामो। थ' जोंनि भारताव दासो गोदान जाहांबाय थादों, जाफुहांबाय थादों। थ' गिबियावनो जुदि नोंथाङा बे चान्सखौ लानो रोङोब्ला नोंथाङा गोबां मुलाम्फा आरजिनो हागोन फैबाय थानाय बोसोरफ्राव। थ' दिनै नोंथांमोननि सिगाङाव मोननैसो एग्जाम्पलनि गेजेरजों बुजायगोन आङो। नोंथांमोना एक्चुअली नलेज एक्वायर खालामग्रोनांगोन गिबियाव। जेब्लासिम नों नलेज एक्वायर खालामनाया बेखौ नोङो बुजिखोनो मोननाय नङा आरो बेखौ नों गोब्राबखौनो नंबाय थागोन। बेनिखायनो नेलसन मेन्डेलाया बुंदों, एभ्रिथिं सिम्स इम्पसिबल आनटिल इट इज डान अर नन। जायखिजाया खामानिखौ नों मिथियैसिम एबा मावैसिम बे खामानिखौ नोङो असम्भब बायदिखौनो मोनबाय थागोन। जेब्ला नोङो बे खामानिखौ मावनो होननानै जेब्ला नोङो आखाइजों आथिंजों बेयाव नांगोन अब्लासो नोङो बुजि मोनगोन जे बियो एक्चुअली इम्पसिबल मार ना बियो पसिबल मार। जेब्लासिम नों शेयार मार्केटनि सोमोन्दै नलेजानो गैया नों बेखौ सानखागोन शेयार मार्केटाव फैसा दोननाया रिस्की, बेयाव फैसा दोननानै जेबो मुलाम्फा गैया, बेयाव फैसा दोनोब्ला गासिबो धंस जालांजोबगोन। रियेलि इउ विल थिंक लाइक दैट बिकज इउ डोंट हैव एनी नलेज अबाउट दैट। मानोना नोङो बेनि सोमोन्दै जेबो नलेजानो गैया। नोङो नलेज गैयाबाथ' जोङो मा शेयार मार्केटा रिस्किल'। नोङो गाबोन पान दखान होयोब्लाबो मोनसे फिसा दखानाव बे पान दखानाबो रिस्क। जेखिजाया खामानियानो रिस्क। हायार दा रिस्क हायार दा प्रफिट। नोङो जेसेबांनो रिस्क लानो हागोन एसेबांनो प्रफिट मोनगोन नों। रिस्क गैयै खामानियाव प्रफिटबो गैया। जोंनि मानसिफ्रा बिराद सिम्पल सानो बे खामानिया बिराद रिस्किलै बेखौ मावना जानाय नङा। आरो जेराव रिस्क गैया बेयाव प्रफिटबो गैया। जेराव रिस्क दं बेयाव प्रफिटबो दं। जेराव हायार रिस्क बेयाव हायार प्रफिट। जेराव नील रिस्क बेयाव नील प्रफिट। स' नोंथांमोना बे बाथ्रा गोसो लागि जेखिजाया खामानियानो जाया मानो रिस्कि गैयाबा प्रफिटबो गैया बेयाव। जेसेबां रिस्कि दं एसेबांनो प्रफिट दं बेयाव। आरो नोंथांखौ बुंनि आङो स्मल केप कम्पानिफोराव स्मल केप माने स्मल केपिटेलाइजेसन कम्पानिफोराव नों जुदि इनभेस्ट खालामनो हायोबा नोङो आरो गोबां प्रफिट मोननो हायो। नाथाय बेयाव बिराद रिस्कि दङ। नाथाय लार्ज केपिटेल जेरैबायदि गिदिर गिदिर इन्डास्ट्रि इन्डियानि टप 50 इन्डास्ट्रिज जेरैबायदि मारुति सुजुकी, टाटा मटर्स, रिलायन्स, हिन्दुस्तान इउनिलिभार बेफोरबायदियाव दोनोब्ला ल' रिस्क नाथाय प्रफिटाबो एसे खम। थेवब्लाबो आं साजेस्ट खालामगोन बेबायदि प्रफिट खमावनो इनभेस्टमेन्ट खालामनाया मोजां। प्रफिटा खमब्लाबो मानोना बेयाव रिस्क गैया। नाथाय फिसा फिसा माखासे स्मल केप कम्पानिसफोर दङ बेयाव इनभेस्टमेन्ट खालामनो हायोबा हायार रिस्क लानानै खिन्थु नोंथाङा हायार प्रफिट मोनगोन। नाथाय आं साजेस्ट खालामा नोंथांखौ स्मल केप इन्डास्ट्रिफ्राव इनभेस्टमेन्ट खालामनो। थ' दिनै नोंथांमोन आं मोननैसो एग्जाम्पल देखायनि। जेनेबा मानसिफ्रा मा सानो जोंनि मानसिफ्राथ' मा आरो 100 थाखा 200 थाखाखौ जों ओरैनो गय पान सिगारेट सादा जानायावनो जों गारो। नाथाय दिनै दिनै नोङो 500 थाखा नोङो शेयार मार्केटाव इनभेस्ट खालामोब्ला नोंथाङा फैबाय थानाय 10 बोसोरनि उनाव बे 500 थाखाया नोंथांनिया 10,000 थाखा जागोन। नंगौना नङा? आं लाइभ एग्जाम्पल होगोन नोंथांमोना ओरैनो शेयार मार्केटाव गुबुननिफ्राय खोनानानै सोरनिबाफोराय खोनादों शेयार मार्केटाव सोरबा खासेया बुंदोंनो हे खामानि गैया शेयार मार्केटाव, आं शेयार मार्केटाव फैसा दोनदोंमोन थांजोब्बाय लस जाजोब्बाय। सोरबाया बुंदों माने स्टाडिखौनो खालामाखै। एट फार्स्ट टाइम यू हैव टु आन्डारस्टेन्ड द फान्डामेन्टेल्स अफ द कम्पानि वेर यू वान्ट टु इनभेस्ट। नोङो जाय कम्पानियाव नों इनभेस्ट खालामगोन बे कम्पानिनि नोङो बेसिक फान्डामेन्टेल्सखौ नों एनालाइसिस खालामनांगोन। बे कम्पानिसा मा एक्चुअली बेसेबां रिटार्न प्रफिट होदों बियो, माने शेयार हल्डारफोरनो बेसेबां प्रफिट होगासिनो दोङो, थांनाय 5 बोसोरनिफ्राय बिनि पारफरमेन्सा बेसेबां, थांनाय 10 बोसोरनिफ्राय बिनि पारफरमेन्सा बेसेबां, कारेन्ट बिनि जिथु सिटुएसन यू हैव टु एनालाइसिस द कन्डिशन्स अफ द कम्पानि। नों ओरैनो जानला मानला कम्पानियाव शेयार मार्केटाव फैसा दोननांगौनो दोनबाय माबाय
कम्पानिखौ नोङो जेबो एनालाइसिस खालामाखै बियो थांनाय 5 बोसोर 10 बोसोराव रिटार्न होदोंना होआखै शेयार हल्डारफोरनो बेफोरखौ सोमोन्दै नोङो जेबोखौनो नायाबा नोङो डेफिनेटलि नोङो लस जागोन आनोखा ओंखायनो फार्स्ट टाइम नोङो इनभेस्ट खालामनाङा फार्स्ट टाइम यू हैव टु लार्न नोङो फार्स्ट सोलोंग्रोनांगोन माने शेयार मार्केटा मा बेयाव बोरै इनभेस्ट खालामो बोरै लाब खालामो मानसिया दिनै आं मोननैसो एग्जाम्पल होनो नागिरदों नोंथांमोननो जोंनिफ्रा मा दिनैनो दोनबाय दिनैनो मोननो लुगैयो नोङो जोंनिफ्रा बिराद कुइक एक्सन इजि जोंनि बर' मानसिफ्रा 500 थाखा फैसा शेयार मार्केटाव दोननानै 5 बोसोर दोननानै फैसा आरजिनो लुगैया जोंना दिनै खालामदोंबा दिनैनो मोनखानांगौ आरो बै माथो जेबो लाब जायालै मैया फैसा दोनदोंमोन दिनै दख' बिराद लस जाना थाबाय दं आरो डेफिनेटलि नोङो लस जागोन ना सानसेयाव नोङो धैर्य हमनांगोन यू हैव टु हैव पेशेन्स गैयाबा नों जेबो खामानियानो जाया यू निड पेशेन्स नांगोन नोंनो मा दोनै दोनबाय हायो नों जुदि एक्सपार्ट जायोबा सेकेन्ड्सआवनो फैसा आरजिनो हायो शेयार मार्केटाव 15 सेकेन्ड 1 मिनिट 2 मिनिट 15 मिनिट आधा घन्टा 1 घन्टा सानसे सप्तासे माहासेयाव नोङो मास मोनसेयाव नोङो फैसा आरजिनो हायो 15 सेकेन्ड्सआव नोङो फैसा आरजिनो हायो नोङो एक्सपार्ट जायोब्ला खिन्थु आं नोंखौ दानो 15 सेकेन्ड्सआव फैसा आरजिनो नोंखौ साजेस्ट खालामा आङो सानसेयाव फैसा आरजिनो नोंथांखौ आं साजेस्ट खालामा मानोना नोंथाङा दा गोदान नोंथाङा सोलोंग्रो नोंथाङा एक्सपार्ट जाग्रो नोंथाङा एक्सपार्ट जागोनायनि उनाव शेयार मार्केटनि गेजेरजों 5 मिनिट्सआव 15 मिनिट्सआव 1 घन्टायाव सानसेयाव नोंथाङा हाजार लाख थाखा आरजिनो हागोन नोंथाङा खिन्थु एक्सपार्ट जागोन नोंथाङा एक्सपार्ट नङाबा नोंथाङा हानाय नङा बेनिखायनो नोंथाङा दा इनभेस्ट खालामनो मोननै बुस्थु दङ शेयार मार्केटाव मोनसे जाबाय ट्रेडिं मोनसे जाबाय इनभेस्टमेन्ट नोंथाङा दा ट्रेडिं खालामनो नाङा नोंथाङा इनभेस्टमेन्ट खालाम ट्रेडिं खालामोब्ला बिराद हाजार लाख सेकेन्ड्स आरो मिनिटावनो फैसा आरजिनो हायो नाथाय बेखौ नोंथाङा दानो लुगैथ'नाङा मानोना बेयाव एक्सपार्टनि गोनांथि दङ you have to first become expert otherwise you won't be able to do this at first time I'll suggest you to be a investor नोंथाङा गिबियाव इनभेस्टर जाग्रो बेनि उनाव लासै लासै नोंथाङा ट्रेडार जानो हागोन दा नोंथांमोना आं मोननैसो लाइभ एग्जाम्पल देखायनो नागिरदों नोंथांमोना बे मबाइलनि स्क्रिनाव नायबाय था आं मबाइलनि स्क्रिनाव देखायलांबाय थादों जों दाना मोनसे कम्पानिनि एग्जाम्पल लानि आरो बे मोनसे कम्पानिखौ जों एनालाइसिस खालामनि दा बे कम्पानिनि मोनसे शेयारनि बेसेना बेसेबां आरो 10 बोसोर सिगां बेनि मोनसे शेयारनि बेसेना बेसेबांमोन जों गिबियावनो बे कम्पानिनि डिटेल्सखौ नायनि बे कम्पानिनि डिटेल्सखौ नायनो थाखाय आं मोनसे एप बाहायो बे जाबाय investing.com बे investing.com आव मोनसे कम्पानिनि डिटेल्सखौ नुनो मोनो आगोल बेसांमोन दा बेसांमोन 1 बोसोर सिगां 10-20 बोसोर सिगां बिनि कन्डिशना बोरैमोन बेयाव investing.com एप्लिकेशनाव मोजाङै नायनो हायो जों दा मारुति सुजुकिनि सोमोन्दै नायनि मारुति सुजुकिनि शेयारा मोनसे शेयारनि बेसेना 10 बोसोर सिगां बेसांमोन मारुति सुजुकी जों दानिया नायबाय मारुति सुजुकी नोंथाङा गोजौआव नुदों नैबे मारुति सुजुकी दाना दानि बेसेन मारुति सुजुकी जितु इन्डास्ट्रि बे इन्डास्ट्रिनि दानि मोनसे शेयारनि बेसेना 7649 ना अब्ला जोङो नायनोसै गोबां दाम नङा होमबा 7649 आ मोनसे शेयारावनो नोंथाङा जुदि मोनसे शेयार बायोब्ला मारुति सुजुकियाव दा शेयार मार्केटआव नोंथाङा मोनसे शेयारावनो 7649 रां होनांगोन मोननै शेयार बायोबा 7649 मोननै होनांगोन थ' बेबायदि जों दाना नायनोसै अब्ला 10 बोसोर सिगां मोनसे शेयारनि बेसेना बेसेबांमोन दा जुदि 7649 बा 10 बोसोर सिगां बे मोनसे बे कम्पानिनि मोनसे शेयारनि बेसेना बेसेबांमोन बेखौ नायनो थाखाय नोंथाङा नैबे हिस्टोरिकेल डाटायाव नायनांगोन हिस्टोरिकेल डाटायाव जों नायनोसै दानिया 10 बोसोर सिगां दा जुदि 2011 बा 10 बोसोर सिगां बामोन 10 बोसोर सिगां 2000 दा 2021 नालाय होमबा 10 बोसोर सिगां 2011 जागोन ओंखायनो जों दाना नायनोसै दाना जोङो नायनोसै नैबे जुननि हमनानै ला 28 अके दाना जोङो नायनोसै अके भुल जादों 28 जुन सरि 2011 10 बोसोर सिगां मामोन मायथाइया 2011 दाना जोङो नायनोसै मारुति सुजुकियाव 10 बोसोर सिगां मोनसे शेयारनि बेसेना बेसेबांमोन नोंथांमोना सिंथिं स्क्रल खालामलांबाय था मोनसे शेयारनि बेसेना नोंथाङा नुदों नैबे नैया 1/7/2011 माने 1 जुलाइ 2011 आव बिनि मोनसे शेयारनि बेसेना बेसेबांमोन 1206 मोन दा नाथाय नोंथाङा नाय 2011 मायथाइनि दिनैनि अक्ट'आव मोनसे शेयारनि बेसेना बेसेबां मारुति सुजुकियाव 7649 अब्ला बेसेबां बारायदों नोंथाङा बै 10 बोसोर सिगाङावनो जुदि 2011 एबा 2011 मायथाइयावनो जुदि 10टा 50टा शेयार बायना दोननायमोनब्ला बा जुदि नोंथाङा
50टा शेयार बायनानै दोननायमोनब्ला बै दाम खमावनो 1206 थाखायावनो जुदि नोंथाङा 50टा शेयार बायना दोननायमोनब्ला दिनै मोनसे शेयाराव नोंथाङा मोनगोमोन 1000 नि जायगायाव मोनसे शेयाराव नोंथाङा मोनगोमोन बेसां 2021 निया 2021 नोंथाङा नाय 6 जुन 2021 मा मोनगोमोन नोंथाङा मोनसे शेयारावनो 7649 माने असमियादों बुंदों आङो 7640 अब्ला नोंथाङा बेसां मोनगोमोन जों केलकुलेटर थुनानै नायनि नोंथाङा जुदि 50टा शेयार बायनायमोनब्ला सिगांनि समावनो दाम खमावनो दाथ' बहुत दाम नोंथाङा 50टा शेयार बायनो हायाबो जानो हानाय नोंथांनियाव गोबां मानसियानो हागोन नाथाय गोबाङानो हानाय नङा दा मोनसे शेयारनि बेसेना बेसेबांनो मारुति सुजुकियाव हमना ला नोङो 50टा शेयार बायना दोन्दोंमोन 10 बोसोर सिगां 1000 बा 1200 थाखायाव दिनै मारुति सुजुकिनि मोनसे शेयारनि बेसेना बेसेबां 7649 अब्ला नोंथांनि बेसेबां जागौमोन मुंसे मुंजि मुंजौ रोजा अजुक लाख 3,82,450 मथा-मथि नोंथाङा माने एप्रक्सिमेटलि 4 लाखनि खाथियाव नोंथाङा आरजिनो हासिगौमोन दिनै 10 बोसोरनि सिगां जुदि मारुति सुजुकियाव नोंथाङा 50टा शेयार बायना दोननो हानायबा बा 50टा शेयार बायनानै फैसा इनभेस्टमेन्ट खालामना दोननो हानायबा दिनै नोंथाङा माने एप्रक्सिमेटलि 4 लाख थाखा आरजिनो हासिगौमोन थ' माने बेयाव जेबो गिनांगौ गोनां गैया जों दाना बेलेग मोनसे कम्पानिखौ नायलायनोसै जों दाना आरो मोनसे नायबावनाय जों मोनसे मानि कन्ट्रल होननाय मोनसे एप्लिकेसन मानि कन्ट्रल होननाय एप्लिकेसनाव जों नायनो हायो माने बे मारुति सुजुकिया बेसेबां शेयार हल्डारफोरनो प्रफिट होगासिनो दङ एक बोसोराव थांनाय 2 बोसोराव 5 बोसोराव मानि कन्ट्रल एप होननाय मोनसे एपआव आङो नायनि नैखौ नायनो हागोन नोंथांमोना नैया बेसेबां रिटार्न होदों बेयो नैया थांनाय सप्तायाव बिसिनि थांनाय मासाव थांनाय 3 मासाव 6 मासाव नैबे जाबाय 1 बोसोर थांनाय 1 बोसोराव नैबे थांनाय 2 बोसोराव 17% थ' रिटार्नआ एसे खम नाथाय माने कनसिस्टेन्टलि नोंथाङा सब नैया रिटार्न गोथां गाबनि जानायफोरा सब माने पजिटिभ बिसोर बेसेबां रिटार्न होगासिनो दङ दाना जोङो गुबुन मोनसे कम्पानिखौ नायनि बिराद दामि मोनसे कम्पानिखौ नायलायनि जोङो बे कम्पानिया जाबाय मा रिलायन्स कम्पानियाव नोंथाङा 10 बोसोरनि सिगां जुदि शेयार बायनानै दोननायमोनब्ला दिनै नोंथाङा बेसेबां लाख थाखा मोनगौमोन बेसेबां लाख थाखानि मालिक जागौमोन नोंथाङा जों दाना रिलायन्सखौ नायलायनोसै नोंथाङा रिलायन्स इन्डास्ट्रिखौ थुबाय जोङो investing.com एप्लिकेसनाव एपआव दाना जोङो बिनि डाटाखौ नायनो थाखाय हिस्ट्रिकेल डाटाखौ नायनो थाखाय बे investing.com एप्लिकेसन हिस्ट्रिकेल डाटायाव थुबाय दाना नोंथांमोना नाय गोजौआव नैबे रिलायन्सनि दानि मोनसे शेयारनि बेसेना 2104.45 दाना जोङो 10 बोसोर सिगां बे एखे कम्पानिनिनो मोनसे शेयारनि बेसेना बेसेबांमोन जों बेखौ नायलायनोसै 10 बोसोर सिगां मा मायथाइमोन 2011 बा 2011 आव बे कम्पानिनि मोनसे शेयारनि बेसेना बेसेबांमोन जों दाना नायनोसै नै जों नायनोसै 10 बोसोर सिगां जोङो स्क्रल आप खालामबाय जोङो स्क्रल आप खालामबाय जों नुनो मोनबाय नैया 1 जुलाइ 2011 माने 10 बोसोर सिगां बेनि मोनसे शेयारनि बेसेना बेसेबांमोन 410 जों हमना लाबाय एप्रक्सिमेटलि 10 बियो हिसाबनि थाखाय 400नो मोनसे शेयार मोनोमोन नाथाय नोङो बै 400 नि समावनो जुदि माने 10 बोसोर सिगां नोंथाङा जि शेयार बायना दोननो हानायबा रिलायन्स कम्पानियाव दिनै नोंथाङा मोनसे शेयाराव बेसेबां दाम मोनगौमोन फैबाय स्क्रल डाउन दिनैनि अक्ट'आव नोंथाङा बेसेबां मोनगौमोन नैबे मोनसे शेयारनि दाम नैबे एबा नै सायावबो दहाय देखायदोंमोन आङो बे साइनाबो एखे 2104 मोनगौमोन स' नोंथाङा 400 रां होनानै जुदि 10 बोसोर सिगां रिलायन्सआव 10टा शेयार बायना दोननो हानायबा बा दाम खम नालाय नोंथाङा जुदि 100टा शेयार बायना दोननो हानायमोनबा 100टा शेयार बायना दोननो हानायमोनबा 400 रांके मोनसे शेयाराव दिनै नोंथाङा बेसेबां मोनगौमोन दिनै मोनसे शेयारनि दामा बेसेबां 2104 अब्ला नोंथाङा बेसेबां लाख थाखानि मालिक जागौमोन 2 लाखनि सायाव जुदि नोंथाङा 100टा शेयार बायनानै 100टा शेयाराव मथा-मथि नोंथाङा 20,000 माबा मोनसे थांगौमोन हयथ' बेसेबां थांगौमोन 100टा शेयाराव हमना ला 100टा शेयार 100 सानजाब हमना ला मोनसे शेयाराव बेसेबां 400 अब्ला नोंथाङा बेसेबां थांगौमोन 40,000 थांगौमोन 40,000 नोंथाङा दिनै मा मोनगौमोन 40,000 नोंथाङा दिनै 2 लाख 40,000 इनभेस्टमेन्ट खालामनानै दिनै नोंथाङा 10 बोसोर सिगां नोंथाङा जि 40,000 इनभेस्टमेन्ट खालामनायबा बा नोंथाङा 40,000 नङा नोंथाङा मोनसे शेयार बायनायमोनबाबो नोंथाङा 400 रां होनानै जुदि मोनसे शेयार बायना दोननायमोनब्लाबो जिहेतु मोनसे शेयारनि बेसेना 400 रां दिनै नोंथाङा बेसेबां मोनगौमोन 2104 रां मोनबायमोन नोंथाङा ओरैनो मावा दां ओरैनो इनभेस्ट खालामना दोननायावनो थ' बेबायदि
माने लं टार्मनि थाखाय जुदि इनभेस्ट खालामोब्ला नोंथाङा मोजां कम्पानियाव लार्ज केप कम्पानियाव नोंथाङा जुदि लं टार्मनि थाखाय फैसा इनभेस्टमेन्ट खालामोब्ला शेयार बायनानै शेयार मार्केटाव फैसा इनभेस्टमेन्ट खालामोब्ला जेबो फैसा लस जानायनि खहा जानायनि जेबो खाबु गैया नोंथाङा बरन्स मुलाम्फा जानायनिसो लाब दं आरो गोबां माखासे माने रिपुटेड आरो लार्ज केप कम्पानिफोर दङ नोंथाङा माने लो रिस्क नोंथांनि फैसा इनभेस्टमेन्ट खालामनाया मालाबाबो गोमानायनि चान्स गैया लो चान्स ओंखायनो नोंथाङा दोननो हायो स' माखासे एग्जाम्पल नोंथाङाबो जुदि गोसोब्ला नैबे investing.com आव थुनानै मोनसे एप्लिकेसन बियो बे एप्लिकेसनखौ investing.com एप्लिकेसनखौ डाउनलड खालामनानै नोंथाङा कम्पानिनि डिटेल्सखौ इन्डास्ट्रिनि डिटेल्सखौ नायनाय जायखिजाया इन्डास्ट्रिनि डिटेल्सखौ नायनो हायो बा नोंथाङा मानि कन्ट्रल होननाय मोनसे एप्लिकेसन दङ बे मानि कन्ट्रल होननाय एप्लिकेसनखौ डाउनलड खालामनानै जायखिजाया कम्पानिनि डिटेल्स हिस्ट्रिखौ नोंथाङा नायनो हायो बोसोराव बेसेबां रिटार्न होदों बेसेबां प्रफिट इन्टारेस्ट होदों थांनाय बोसोराव थांनाय 2 बोसोराव थांनाय 5 बोसोराव बेसेबां रिटार्न होदों गासैबो बाथ्राखौ नोंथाङा बे investing.com मानि कन्ट्रल आरो माने टिकार टेब होननाय बे मोनथाम एप्लिकेसन नायजोबनो हायो आरो गुबुन गुबुन वेबसाइटफोराव नायनो हायो नोंथाङा आं बे भिडिअखौ बेफोर एप्लिकेसनखौ प्रमोसन खालामनो थाखाय बानायाखै जास्ट आं नोंथांनि हेल्पनि थाखाय बानायदों बे मोनथाम एप्लिकेसनाव नोंथाङा डिटेल्स बाथ्राखौ नायनो हायो थ' बेनिखायनो दाना जों थांनोसै फै थ' फ्रेन्ड्स नोंथांमोना बुजि मोनबाय शेयार मार्केटाव फैसा इनभेस्टमेन्ट खालामनाया माबायदि रिस्कि बेसेबां रिस्कि नोंथांमोनाथ' बुजि मोनबाय जानांगौ थ' नोंथांमोना बेनिखायनो फान्डामेन्टेल्सखौ नायग्रोनांगोन बे कम्पानिसा थांनाय 1 बोसोराव बेसेबां रिटार्न होदों बेसेबां प्रफिट होदों माने इन्भेस्टरफोरनि सायाव 1 बोसोर 2 बोसोर 3 बोसोर 10 बोसोराव बिनि माने शेयार प्राइसआ बेसेबांमोन मोनसे शेयारनि बेसेना बेसेबांमोन थ' बेफोर गासैखौबो एनालाइसिस खालामनांगोन गिदिर गिदिर कम्पानि लार्ज स्केप कम्पानिनि नोंथाङा हिस्ट्रिकेल डाटाखौ नाय बिनि हिस्ट्रिखौ नाय 10 बोसोर सिगां 15 बोसोर सिगां 20 बोसोर सिगां बिनि पारफरमेन्सआ बेसेबांमोन आरो दिनै बिनि पारफरमेन्सआ बेसेबांमोन थ' बै जिनिसखौ नोंथाङा एनालाइसिस खालामनांगोन थ' जेबो गिनांगौ गैया लं टार्मनि थाखाय इनभेस्टमेन्ट खालामोब्ला एकदम लो रिस्कखौथ' नोंथाङा सहाय खानांगोन ना मोनसे खामानि मावनो थाङोब्ला थ' नोंथाङा बुजिबाय जानांगौ थ' बेनिखायनो नोंथाङा दिनैबो स्टार्ट खालामोबा दिनैबो जुदि नोंथाङा शेयार मार्केटाव फैसा इनभेस्टमेन्ट खालामनो स्टार्ट खालामोब्ला फैबाय थानाय 5 बोसोर 10 बोसोराव नोंथाङा दिनै 1000 थाखा इनभेस्टमेन्ट खालामनानै फैबाय थानाय 10 5 15 बोसोराव लाख एबा कौटि थाखाबो नोंथाङा आरजिनो हागौ थ' बेबायदि नोंथाङा 1000 थाखा दोनोबा लाख थाखा मोनगोन लाख थाखा दोनोबा कौटि थाखा मोनगोन 100 थाखा दोनोबा नोंथाङा 1000 थाखा मोनगोन थ' बेबायदि जेसेबां इनभेस्टमेन्ट खालामोन एसेबांनो प्रफिट नङा दिनै जुदि नोंथाङा फिसा टाटा मटर्सफोरनि शेयारा दाम खम 330 थाखा 40 थाखा ओरैबायदि 339 बा 340 बेबायदि नोंथाङा 340 थाखा दिनैबो जुदि नोंथाङा लोगोनो इनभेस्टमेन्ट खालामोबा फैबाय थानाय बा गाबोन समनियानो दिहुनना नायनाय नोंथाङा 100 थाखा जोंनिया ओरैनो इनभेस्ट खालामना नायनाय 500 थाखा मा जायो थाङोबा होननानै रिस्क मोनसे लानाय मा जायो नायनि दा बेनिखायनो नोंथाङा जुदि बुजिबायब्ला आरो बुजियाखैब्ला आरो बुजिनो सेस्था खालाम आंनि भिडिअखौ नायबावनांगोन आरो नैबे भिडिअनि डिसक्रिपसन बक्सआव माखासे भिडिअ दङ डिमाट एकाउन्ट बोरै खुलियो माने डिमाट एकाउन्ट थाबासो नोंथाङा माने शेयार मार्केटाव इनभेस्टमेन्ट खालामनो हायो स' नोंथाङा जुदि शेयार मार्केटाव फैसा इनभेस्टमेन्ट खालामनो इन्टारेस्ट जादोंब्ला जाबायब्ला गोसो जादोंब्ला नोंथाङा आपस्टक्स मोनसे जायखिजाया एप्लिकेसन डाउनलड खालामनांगोन बे जाबाय आपस्टक्स बे आपस्टक्स एप्लिकेसननि डाउनलड लिंकखौ नैबे भिडिअनि डिसक्रिपसन बक्सआव होना दोनदों नोंथाङा बे डिसक्रिपसन बक्सआव थुनानै डाउनलड खालामना लानो हागोन आरो नोंथाङा शेयार मार्केटाव फैसा इनभेस्टमेन्ट खालामनो थाखाय नोंथांनो डिमाट एकाउन्ट मोनसे नांगोन आरो ट्रेडिं एकाउन्ट मोनसे नांगोन बेखौ बे आपस्टक्स एप्लिकेसननि गेजेरजों खुलिनो हायो आपस्टक्स एप्लिकेसननि गेजेरजों बोरै डिमाट एकाउन्ट आरो ट्रेडिं एकाउन्ट खुलियो बेनि सोमोन्दैबो नोंथाङा डिटेल्स भिडिअ मोनगोन नैबे डिसक्रिपसन बक्सआव होनाय दं लिंक बे लिंकआव नायोब्ला नुगोन नङाबा नोंथाङा नैबे आइ बटनाव थुना नायोब्लाबो बेयावबो नुनो मोनगोन नोंथाङा इउटिउबाव बोरै आपस्टक्स एप्लिकेसनाव बोरै डिमाट एकाउन्ट आरो ट्रेडिं एकाउन्ट खुलियो गिबियावनो नोंथाङा आपस्टक्स एप्लिकेसनखौ डाउनलड खालामनानै लाग्रो बिनि उनाव आपस्टक्स एप्लिकेसनाव नोंथाङा डिमाट एकाउन्ट आरो ट्रेडिं एकाउन्ट खुलिग्रो गासैबो डिटेल्स भिडिअ नैबे भिडिअनि डिसक्रिपसन बक्सआवनो मोनगोन थ' नोंथांखौ गिबियावनो विश यू अल द बेस्ट जासिबाय आरो लोगोसे दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'बाय गोजोन्थों बाय बाय सी यू नेक्स्ट